खुलुमबाय बे समाव जोंनि बर' खौरां नायगिरि साफ्रोमखौबो बरायग्रोना लाग्रोबाय बे समाव दंफैयो आङो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाम्बुगुरि बहतपुर BCDC आव बे बहतपुर BCDC आव थांनाय माखासे सान सिगां गुबुन गुबुन जायगायावहाय खालामनाय बायदि दिनैहाय आंनि हा आंनि हादोर बे स्ल'गानखौहाय खालामनाय जादों बे स्ल'गान हाबाफारिखौ खालामनायनि गेजेरजों बिथांमोनहा मा मा आयदाफोरखौहाय लानानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों जोङो बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन सेप्तेम्बर मासावहाय 29-30 थारिखआवहाय जोंनि बे बहतपुर BCDC आव जोङो न'खर न'खर बे दैहु दावबायनाय हाबाफारिखौ जोङो खालामदों जोङो न'खर न'खर थांनानै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि न'खरफोरावहाय जोङो हाखौ खांनानै जमा खालामनानै दोनदोंमोन दिनै नैबे दैहु दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि बहतपुर BCDC नि सिङाव थानाय जोंनि बहतपुर BCDC नि चेयारमेन सारनो बे दैहु जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङो न'खर न'खर खांनानै लाबोनाय बे हाखौहाय जोङो दा दिनैहाय नैबे प्रग्रामनि गेजेरजों चेयारमेन सारनो जमा होनाय जागोन आरोखि दिनैनि नैबे हाबाफारियावहाय मोनबेसे गामिनिफ्राय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों ओरैनो जोंनि बहतपुर BCDC नि आन्दारावहाय 7था गामि दङ जोङो 7था गामिनिफ्राय 7था दैहुखौ लाबोनाय जादों बे 7था दैहुखौ जोङो चेयारमेन सारनो गथायनाय जागोन जोंनि 75 years of independence-नि बिनि गेजेरजों मोनसे माबा लानाय जादोंमोन अमृत बिनि गेजेराव जेनेबा मेरा मिट्टी मेरा देश बे प्रग्राम बिनि प्रग्रामा माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिसोरखौ बिथोन होनाय जादों बिसोरखौ बिथोन होनायनि खारनानो जाहैबाय मेक्सिमाम माने जोंनि गामि ओनसोलाव सेल्फ हेल्प ग्रुपजों माने जड़ित दङ हिन्जाव माहारिफ्रा आरो बिसोरो माने जोंनि न'खरफ्रामबो बिनिफ्राय हा रोगानानै बे हानि दैहुआव लानानै बिसोरो दिनैनि दिनाव BCDC लेभेलाव गथायफैनाय जाबाय आरो दा बे गथायफैखांनानै बेखौ जोंनि ब्लकआव लांनाय जागोन ब्लकआव लांनायनि उनाव बेखौ डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटनिफ्राय दिल्लीयाव लांनाय जागोन दा दिल्लीयाव लांनायनि खारनानो बेनो जे जोंनि 75 years of independence-आव जों जा 75 years जाबाय आरामै जों माबाना स्वाधीनता मोनबाय 75 बोसोर जाबाय दा दिनै जोङो गोसोखांनांगौ जानानै फैदों जे जों जे बोरै जि मोनखो बे माबाखौ स्वाधीनखौ दा बिसोरनि स्ट्रागोलखौ दा बिसोरो थैनानै थांबाय जेन'बा दा बिसोरनि नामाव जोंबो मोनसे अबदान खालामनो हायो नामा बिसोरनि खाम्फा लुनायफ्राव बिसोरनि मुसुखा लुनायफ्राव बा बिसोरनि मोनसे मार्टाइर्स टम्बफोर बानायनायफ्राव दा बेयाव जोंहाबो जाहाथे जोंनि खना खना भारतबर्षनिफ्राय मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जिहेतु बे हाया थाङो गरसेबाबो थाङो दा बेखौ उद्देश्य लानानै बे प्रग्रामखौ अमृत कालाश यात्रा बेखौ माबानाय जादों आरोखि दा बिर जोहोलावफोरखौ अमर माबा खालामनो थाखाय बे अमृत होननाय मिनिङानो बेनो अमृत मानि थैनो रोङि दा जोंनि अबदानाबो जिहेतु थैनो रोंनाय नंला आरो जों थैनानै थांबाबो जों बेखौ जोंनि फिसाला फिसौफोर जेनेबा जुग जुग बे थालांसिगोन आरो नेरसोन हिसाबै दा बिराद गिदिर माबा बियो प्रग्राम बियो माने मोनसे इमसनेलबो आरो जोंनि मोनसे हादरखौ जोंनि साननानै लानायनि मोनसे माबा आरो बे जोंनि बे मोनसे हा मोनसे हादोर बे थांखिजों बे प्रग्रामखौ माननीय जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि निसिम माने साबायखर बावहरनाय जाबाय आरो धन्यबाद बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे जोङो बे बाहागोखौ लानांगौ बा लाखांबायानो जोबोद मोजां जादों सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा दायथ' लानानै बेखौ गामि गामि माबादों बिसोरो न'खरफ्रामबो थांनानै एसे मुथुमगासे हाखौ बे दैहुआव लादों जायफोरनाव हा गैया मालायनिफ्राव थादों बिसोरो बे फ्लेट सेटफ्राव थानाय बिसोरो जेनेबा लजिंफ्राव थानाय बिसोरबो जेनेबा माइरं गरसेबाबो हरदों आरो लोगोसे बिफांबो हरदों बे बिफांखौबो माने बेयाव गायहैनाय जागोन आरोखि लांनानै बेनो जे जोंनि माबा बेनो जोंबो मोनसे जोंहाबो मा होनांगौ बेखौ मोनसे माबा जानांगौ आरोना मोनसे जोंहाबो जोंबो अबदान होनो थाखाय देशनि थाखाय अबदान होनो थाखाय जोंबो ओंखारबोनांगौ देशनि डेभेलपमेन्टनि थाखाय ओंखारबोनांगौ देशनि सात्रनि थाखाय ओंखारबोनांगौ दा बेबायदिनो प्रग्रामफोर जायोबा नेशनेल इन्टारेस्टनि थाखाय जोङो खामानिखौ मावलायनांगौ जयैनो बेनो प्रथमते
আঠাই দৰ্শকলৈ মোৰ ব্যক্তিগত তথা আমাৰ BCTCৰ হৈ নমস্কাৰ জ্ঞাপন কৰিছোঁ। সঁচাকৈ আজিৰ যিটো আমাৰ কাৰ্যসূচী, এই কাৰ্যসূচী মাত্ৰ আমাৰ BCTCটো নহয়, এই গোটেই দেশতে এটা মানে পৰ্যায়ক্ৰমে এই কাৰ্যসূচী হ'ব। গতিকে আজি আমাৰ ভৰপুৰ BCTCত আমাৰ 7টা গাঁও আছে। এই 7টা গাঁৱৰ পৰা আমাৰ SAG গ্ৰুপসকলে তেখেতসকলে যে আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ স্বাধীনতাৰ অধীৰ প্ৰতীক্ষিত আকাংক্ষিত তদানীন্তন যিসকল আমাৰ ভাৰত স্বাধীন কৰাৰ কাৰণে মানে নিজৰ জীৱন উৎসৰ্গা কৰিলে, তেখেতসকলৰ বাবে আমাৰ বৰ্তমান প্ৰধানমন্ত্ৰীয়ে দিল্লীত যি এটা পিলাৰ বনাবলৈ কাৰণে প্ৰতিটো এৰিয়াৰ পৰা প্ৰতিটো গাঁও অঞ্চলৰ পৰা আৰম্ভ কৰি মানে যি মাটি ঘৰে ঘৰে গৈ এই মাটি কালেকশ্যন কৰিলে, এই মাটিৰে যিটো শ্বহীদসকলৰ এটা বিধি দিল্লীত বনাব গৈ আছে। গতিকে আমি ভাবোঁ আমিও এটা আমাৰ এই ভাৰতবৰ্ষৰে আমিও নাগৰিক হয়। গতিকে আমিও ভাৰতৰ যিকোনো এটা প্ৰগ্ৰামত বা তেখেতসকলৰ উৎসৰ্গাৰ, তেখেতসকলৰ মান, তেখেতসকলক আমি স্মৰণ কৰাত আমাৰ এটা দায়িত্ব আছে। সেই গতিকে আমিও আজি ভাৰতৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা যেনেকৈ মানে মেৰামাটি মেৰি দেশৰ যিটো কলযাত্ৰা, এই কলযাত্ৰাটা আমাৰ BCTC কৰি আছোঁ। আমি আশা ৰাখিছোঁ যে আমিও ভাৰতবৰ্ষৰ যিসকল ভাৰত স্বাধীনৰ কাৰণে যিসকল মানে শ্বহীদ হৈ গ'ল, প্ৰয়াতবিলাকৰ কাৰণে আমিও তেখেতসকলক স্মৰণ কৰোঁ আৰু তেখেতসকলৰ ভৱিষ্যত যাতে উজ্জ্বল কামনা কৰোঁ। তেখেতসকলে যাতে আমাৰ দেশৰ কাৰণে স্বাধীন কৰি থৈ যোৱাৰ কাৰণে তেখেতসকলৰ নাম যাতে সোণালী আখৰেৰে লিখা থাকে, তাকে কামনা কৰিছোঁ। আৰু কামনা কৰিছোঁ যে তেখেতসকলৰ আত্মা স্বৰ্গত যাতে সদায় ঈশ্বৰৰ ভগৱানৰ লগত মানে সদায় থাকে, তাৰ কাৰণে কামনা কৰিছোঁ। আৰু আমি আজি নথৈ আনন্দিত হৈছোঁ। আমিও যিহেতু আজিৰ এই খোলযাত্ৰা এটা সহভাগী হৈ আমাৰ সদূৰ ভৱিষ্যতত আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ মানে এটা ভাৰত এখন যে উন্নত দেশ আৰু ইয়াতকৈ আৰু উন্নত হোৱাৰ কাৰণে যাতে মানে ভাৰতে যাকো উন্নতি পথত যাতে আগুৱাই নিব পাৰে, তাকে কামনা কৰি মই আজি মোৰ এই খোলযাত্ৰাৰ যিটো চমু মানে ক'বলগীয়া মানে এইখিনি মই সামৰিছোঁ।